रंजित कुमार दास, मन्त्री रनज पेगु, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमोद बर'जों लोगोसे बिटिआरनि गासैबो एम आरो एमसिएलएफोरा बाहागो लायो। दिनै बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि माहारिफोरनि भिजन डकुमेन्ट जोङो बेवहाय फोसावदों आरो बेखेवदों। दा बिनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंजों लोगोसे माखासे माहारिया रायजो जायो, बिथांमोनाबो जौगानो लुबैयो, बिथांमोनाबो रैखाथि लुबैयो, बिथांमोनाबो गोजोनखौ लुबैयो। नाथाय गोबां समाव खामानि मावनो थाखाय बबे लामाजों आगान सुरगोन बेखौ मालाबा बिथांमोना सोरबा सोरबा सानस्लाब हाया जायो आरो सोरबा सोरबा गुबुन गुबुन दिंग्राय बिन्दोआव सफैनो गोनां जायो। दा नंखायनो बिथांमोननि सम होनाय मेम'रेन्डाम, बिथांमोना सम होनाय माखासे आर'जलाइ आरो माखासे बिथांमोननि मेडियायाव ओंखारनाय बाथ्राफोरखौ लानानै जोङो बेवहाय भिजन डकुमेन्टखौ बानायदों आरो बेजों लोगोसे बिथांमोननि गोबां ग्रुप्सफोरखौ फकास ग्रुपफोरखौ लोगो हमनानै आइजोफोर, फरायसाफोर, आबादारिफोर लोगो हमनानै सावरायनाय जादों जे बे माहारिया मा हास्थायदों, मा लुबैदों, मा जेंना दङ। दा बेफोरखौनो लानानै भिजन डकुमेन्ट बानायनाय जादों। जों बर' माहारिया जेरै मोनसे गेरेमसा हारि जानो लुबैयो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो मोनसे भिजन होलांदो, जोंनो मोनसे नोजोर होलांदो, बे जाबाय बर' माहारिया बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि जानांगोन। आरो बिनि थाखायनो दिनै जोङो सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि, जोंनि हारिमु, जोंनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जोङो जौगानायनि थाखाय खामानि मावदों। थिग बेबायदिनो गुबुन हारिफ्राबो जाहाथे जौगालांनो हायो, जेखौ बड'फाया बुंदोंमोन लिभ एन्ड लेट लिभ। आरो दा भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बुंदों जे बिकसित भारत जानांगौ आरो लोगोसे भारतआव सबके साथ सबके बिकास, बयजोंबो लोगोआव लानानै आवगायलांनांगौ। बे गासैबो बाथ्राफोरा दिनै मोनसे बिन्दोआव गोरोबफैदों। ओंखायनो बड'फानि थांखिजों जोंनि माहारिजों लोगोसे जोंजों रायजो जानाय माहारिफ्रा जाहाथे एना एनि जाया, जोंखौबो सुथुर लाया आरो इयुनाव जोंनि माखासे थांखिफोरखौ जाफुंसार होनायाव बिथांमोना मदद होयो। दा नंखायनो जों बिथांमोनखौ मदद होनो थाखाय भिजन डकुमेन्ट बानायदों आरो बिथांमोनाबो जोंखौ मदद होनानै जोंनि आल्टिमेट गल, जोबथारनाय थांखियाव जाहाथे जों सहैनो हायो, बेसिम जोङो आवगायलांगोन।